आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय रेशन कार्डनि मोनसे बिग आपडेट, EKYC नि आपडेट। आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे नटिस ओंखारनाय फैदोंमोन। आङो दाख्लैबावै नोंथांमोननो मोनसे भिडिअ'नि जोहै बेनि आपडेटनि बागै नोंथांमोननो फोरमायनानै होदोंमोन। प्रत्येक रेशन कार्ड थानाय नखर जाय बिथांमोना EKYC नि खामानिखौ दासिमबो मावाखै, नोंथांमोना थाबैनो नैबे मोनसे आसाम गभर्नमेन्टआ डेट खानानै होदों। बेयाव 15 आरो 25 जुननि गेजेराव नोंथांमोना EKYC नि खामानिखौ नोंथांमोना मावनानै लानांगोन। अब्लासो नोंथांमोना फ्रियावनो माइरंखौ मोनबाय थानो हागोन। जाय बिथांमोना दासिमबो EKYC नि नैबे खामानिखौ मावाखै, नोंथांमोना रेशन दखानाव थांनानै नोंथांमोना नैबे EPOS मेसिनाव नोंथांमोना आखाइनि फिंगारप्रिन्टखौ होनानै नोंथांमोना थाबैनो बे EKYC नि खामानिखौ मावनानै लानांगोन। प्रत्येक रेशन कार्ड थानाय नखरनि साफ्रोमबो मानसिया, जुदि नोंथांनिया EKYC आ जायाखैब्ला नोंथांमोना रेशन दखानाव थांनानै नोंथाङा आखाइनि फिंगारप्रिन्टखौ होनानै नोंथांमोना बे EKYC नि खामानिखौ मावनांगोन। अब्लासो नोंथांमोना इयुनाव फ्रियावनो माइरंखौ मोनबाय थानो हागोन। जाय बिथांमोना गोनो गोथो जादों, नोंथांमोना मबाइलनि जोहैबो अनलाइन चेक बानायनो हायो। आङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव बेखौनो देखायगोन। नोंथांमोना गावबा गावनि EKYC आ डान जादोंना जायाखै, नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव नायगोन। जुदि नोंथांनि EKYC आ डान जाबायब्ला नोंथाङा होलायनो बेयाव जेबो गोनांथि गैला। दानिया जोङो बेनि प्रसेसखौ नोंथाङा अनलाइन बोरै चेक बानायनो, नोंथांनि बे EKYC आ डान जादोंना जायाखै, नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो जों बेखौ नायनोसै। सिम्पल नोंथांनो रेशन कार्डनि गोनांथि जागोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा गावबा गावनि EKYC आ जादोंना जायाखै, नोंथाङा नैबेयाव नायनो थाखाय नोंथाङा आङो भिडिअ'नि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनानै दोनदों। नोंथाङा बे लिंकआव क्लिक खालामबाथाय नैबे पेजआव नोंथाङा फैनानै नोंथाङा बेयाव चेक बानायनो हागोन नोंथांनि फेमिलिनि EKYC आ डान जादोंना जायाखै। मानो होनब्ला जोङो सिगाङावनो बे EKYC नि खामानिखौ मावदोंमोन। सोरनियाबा जादों, सोरनियाबा जायाखै, बेबायदि टेकनिकेल इसुबो जानो हागौ। बेनि थाखायनो नोंथाङा जुदि होदोबा नैबेयाव नोंथाङा रेशन कार्डनि नाम्बारखौ नैबेयाव बहायनानै नोंथाङा होबानो बेयाव नोंथांनि डाउटआ क्लियार जागोन। नोंथाङा बेयावनो नुनो हागोन नोंथांनि EKYC आ डान जादोंना जायाखै। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव मान्थआ, बेयाव जुन, बेयाव बेबायदि क्लिक थागोन। इयारा 2024 बेयाव बेबायदि थागोन। नोंथाङा नैबेयाव RC नं, बेयाव रेशन कार्डनि नाम्बारखौ नैबेयाव बहायनानै नैबेयाव साबमिट खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा नोंथांनि EKYC नि बे खामानिया जादोंना जायाखै, एक्टिभ जादोंना जायाखै, नोंथाङा बेयाव चेक बानायनो हागोन। जोङो दानिया बेयाव रेशन कार्डनि नाम्बारखौ बहायनानै जोङो नायदिनि। दानिया नोंथाङा साबमिट होनाय लोगो लोगोनो बेयाव नोंथांनि नैबेयाव मेम्बार डिटेल्सखौ नोंथाङा बेबायदि नुनो मोनगोन। नैबेयाव डिस्ट्रिक्ट, नैबेयाव नोंथांनि नैबेयाव रेशन दखाननि नैबेयाव जायगाखौ नुनो मोनगोन आरो नैबेयाव रेशन कार्डनि नाम्बार। आं बेफोरखौ ब्लार खालामनानै दोनदों, नैबे गोजा गोजासिन होनायखौ। नैबेयाव नोंथांनि मेम्बारनि नामखौ, नोंथांनि बे न'खराव खैजोन परियाल माइरं मोनगासिनो दं, बेयाव नामखौ नुगोन नोंथांनि परियालखौ। नैबेयाव स्टेटासा बेबायदि एक्टिभ खिथिनांगोन। बेबायदि एक्टिभ खिथिदोबा नोंथाङा EKYC होनो नांलायला। जुदि नैबेयाव नोंथांनि नैबे परियालनि सासे मानसिया जुदि इनएक्टिभ खिथिदोब्लाथाय नोंथाङा EKYC खौ होनांगोन, नोंथाङा फ्रियावनो माइरं मोननो थाखाय। नोंथाङा बुजिबाय जानो हागौ। नोंथाङा बेबायदि एजि स्टेपाव नोंथाङा चेक बानायनानै नोंथाङा बेबायदि लानो हागोन। जुदि नैबेयाव नोंथांनि स्टेटासा बेबायदि एक्टिभ खिथियाखैबा अब्ला नोंथाङा बेयाव EKYC होनाया गोनांथि जागोन। नोंथाङा दानिया बुजिबाय जानो हागौ। नोंथाङा बेयाव बेबायदि अथेन्टिकेसननि नोंथाङा बेयाव डिटेल्सखौ बेबायदि नायनानै लानो हागोन। नैबेयाव साक्सेस खिथिदों, नोंथाङा बेबायदि नायनानै लाबानो जाबाय। जुदि एक्टिभ खिथिदोब्ला नोंथाङा EKYC होनो गोनांथि गैला। नोंथांनि EKYC आ अलरेडि जाबाय। सोरबा सासे मानसिनि जुदि नोंथांनि परियालनि सोरबा सासे मानसिनिया जुदि जायाखै, अब्ला नोंथाङा बे मानसिखौ रेशन दखानियाव लांनानै नोंथाङा आखाइनि फिंगारप्रिन्ट होबानो बेयो बेबायदि एक्टिभ खिथिगोन। दिनैनि भिडिअ'खौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। माबाफोर जुदि नोंथाङा डाउटबाथाय कमेन्ट बक्सआव नोंथाङा कमेन्ट खालामबानो जाबाय। आं नोंथांमोननो रिप्लाइ खालामगोन।
दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।